तो हाय गाइस वेलकम टू बैक अगेन स' लोगोफोर नै एसे गोबावनि उनावसो भिडिअखौनो दैलि होनो हायालै बिनि थाखाय निमाहा बिना थाबाय स' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव गासिखौबो बनायनो लाग्रोबाय आरोना स' लोगोफोर दिनै जों क'क्राझारावहाय एसे माने टाउनाव जों एसे बेलासिनि बेरायलाहैनो नागिरदों आरोना स' लोगोफोर नोंथांमोना इन्टारेस्टिं मोनोबा आंजों लोगोसे बा जोंजों लोगोसे थांफानो हागोन आंजों थांफागोन सानै मानसि दं दे माने जों ज' बिसोर माबा माबि बायनो नागिरदों बैसागु फैबाय ना ओंखायनो दरनांबाय ओमफ्राय ओरैजाय जोंना सानै दङ दाबो जाबाय नै दिस राइडआव राइडआव नङा धोरोमसुला ओमफ्राय नैबे जाबाय राइडआव आरोना नै नाय लिपगार्ड माबा मा होनो बेखौ बेखौ मा होनो मा फुनदों बायगोन थ' गाइसमोन आं जेबो बाया आरोना माने आं ओरैनो थांगोनल' ओमफ्राय नोंथांमोननो देखायगोन आरोना बेखौ लागोन माखौ लागोन नैबेहा गिटार लायनो नागिरदों ओमफ्राय नैबेहा मा बायगोनसै प्राइसआ बेसेबां थ' होमबा जों ओंखारनोसै रायजोफोर माने फैदो जुथा गान ना सेन्देल गाननोब्रा जुथा गानालै चलो जों होनबा थांनोसै मैया गब्लंनाय क'क्राझारावहाय गोगोम अखा हादोंना गाइसमोन फाग्लासो नै गोगोम जिबाय नै इयावबो नै नङालै बे जिखानायसो गाइस माने क'क्राझार टाउनावहाय बारा गोलैयाखै अन्थाइआ ओमफ्राय ओरै गामिफ्राव नोगोर गोलैदोंदां बुंनो हाया आरोना थ' गाइसमोन नै जों ओंखारलायबाय आरोना गासिबो इउटुबार गोजा नै नोंबो बानायदोब्रा नैबेमोन आरोना बिथाङा मा बायगोन आं जेबो मोनथिया आरो नोंथांमोना जास्ट जोंजों थौफाल' ना मा होनो बेलासिबाय आरोना टाइमा 4:00 बारबाय एसे बेलासि बेरायनायनि मजायानो आलदा ओमफ्राय नोंथांमोना आंजों थौफाबाय था माने जों मा खालामो मा मायो बेखौनो देखायगोन आरोना नोंथांमोननोहाय आं जेबो सालायनो गोसो गैया आं ब्लग बानायदों मैगं लाफागोन मोनानि दा आंना बेल' आलुजों गरसिजों ना मा होनो रायजोफोर नोंथांमोननि सायावसो मदद खालामैनि खोथाया बैसागुनि बेरायदों आरोना जोङो इउटुबारा लाजियो नामा फाग्ला आइ बिबारा नै साइसनि बिबारा साइसथार बिगोमाफोरजों होजागोन दांला हरनाया रायजानोबो हागौ नङा रायजोफोर टाउनावहाय जानांगौ नों मालाय बेकग्राउन्डखौ एसे ब्लार होबासो मोजां जायो ओंखायनो होबाय नायदो थाबायनासो थाङो फैसा गैजायालै गरसेबो मैगंखौनो बाखिसो लाबोगोन आं दिनै रायजोफोर क'क्राझार टाउनाव मैगंखौ बाखि लाबोआबा गोलिबसो जायो गोलिबसो क'क्राझाराव थाबा गोलिबसो जायो रायजोफोर माने होनोब्ला ना माने फैसायानो थोआलै मैगंफोरानो गोगोम दाम ना ओंखायनो स्टेबोलानो जाया मबाइलानो नै रियेलमि 10 प्र' लानानै लाब गैया रायजोफोर 10 प्र' प्लासखौहाय आरोना माने केमेरानि थाखायबो दालाखा जाखाया फनजोंहाय माबायाहाय बे जायगाखौ मोनलाबाय दाख्लै ब्लगाव खिथाखादोंमोन आं रायजोफोर बेयाव माबायदि आं खिथाथ'ला दिनै बिदिनो गाज्रि आरोना बे जायगायाहाय ओमफ्राय दाख्लै नोंथांमोननो बे ब्लग भिडिअ मोनसे हगारदोंमोन आङो नै बिनिनो बे लामाजों फैलायबाय जों माने गेसाव मोनामबाय जोबथा दाखोर नै ओइ मिनहा बे मोनखानोसै नायजाया बेबो दाख्लैनि ब्लगखौ नाय होनबा मोनसिगोन बेयाव मा होनदोंमोन आङो जोङो दा नै मोनफैबाय लामा मोनफैलायबाय जोङो थांसै बिशाल मोननोसै बारा गोजान गैथारले खिथावनो है नै भिडिअ खालामदोंमोन आरोना माने जोंनि क्लासनिमोन आरो लोगो टाउन गेजेर थाबायनायानो मजा नालाय होनदों जोंना धोरोमासो
बेदर मोनाब्ला खारै अनला अनला खारि थ' जों नै दा बिशाल हल मोनफैबाय आरोना रायजोफोर नायनो हागोन है नै बिशाला क'क्राझारनि बिशाल माने जोंथ' हाबनो हाखाया फैसा गैखाया नालाय जोंहा बिथांमोना जोबोद थाबायनो हायो ओइ थ' गाइसमान जोङो दा गौरां बिलनि खाथियाव दं खोमा कमेन्ट खालामलाय गौरां बिलआव सोर सोर दङ दायो जाम्बा जागोन जोंखौहाय क'क्राझार ट्रेन स्टेसनाव मिट खालामनो हागोन जों साथाम दङ गासै माइनिजों हनै सिख्लाफ्रा ओरैखौ लांसिगोन सेरा फाग्लिफ्रा गानदों ना जों नै बाजै हटेल मोनफैलायबाय आरोना मामाजों भिडिअ खालामनो लाङो फाग्लासो जागोन आंखौ बाजै हटेला नै नैबावनो बै मोनसेया बैयो नैबे बै पार्किं लिरनायानो आरोना सेरजा बैलाय बाजै हटेल ओइ जाहालांदों ओंखाम माहाय दं बाजै हटेलाव लांसिगोन खोला दासिमबो थाबायगासिनो आरोना जों आयै माने सासे मानसिया गिटार लानांबाय आरोना नै बियो बायनो सानदों दिनै बिथाङाबो गिटार ओमफ्राय नुनानै लब जालायबावो लोगोफोरजों नै माबा मोनफैबाय मा होनोमोनलाय पुलिस पइन्ट मोनफैबाय आरोना क'क्राझार मोनथियाबा बैनो आरोना स्टाइल बाजार पुलिस पइन्ट आरो सिथुआ स्टाइल बाजार इण्डिया ओइथिं थांबानो मोनबाय नै गिटारा माने जेखौ नायो बेखौनो फसायो आरोना बे दामग्राया नै बेनो फसायो गोसो दोननाय मोजां दामग्राया बिदिखौ दामो बेबो नैबेखौ ना दाम रोङो ना रोङा नों न' दामफैलाय रोङोबा बेखौ लादो नोंहाबो बिदिनो लायो मोनसे खामानि जोबलायबाय जोंनिया गिटार दामानो मिलायासै गासै दाम मिलायनायबा लागौमोन आरोना माथो बुंनो आरो फैसा गैजोबा ना बारा उफाय गैया आरो गाबोन लांफैफिनसै दिनै लांनो हायाबाबो हरजाला फैसा गैयालै बारा मा सानदों रा बेयावलाय जों दा ट्रेन स्टेसन बारनोसै माने साइडथिं बारस'नोसै जों जों साइडथिं बारग्रोना लाने क'क्राझाराव नै ट्रेन गंसे फैदों मा बुंनो सानो नोंथाङा मारिम खेला सिख'ना लाना खारदोंलै मबाइला बागदावलायनाय बेलल' होदो सिथोब आंखौ मोनखाले ओइ नोंहालाय बहाय बिनि हाबलांसै थु बाथु गिटार दखाना दाबो थांनो हायो ओइ सोरखौ नलायखो गाव गान रायजोआवहाय आर'नाइनि गस्ला लाखांबाय आरोना गस्ला बायखांबाय आरो बर'फोरनि मा होनो माने आर'नाइनि मा गस्ला होनोमोनलाय आर'नाइनिखौ आर'नाइ कट माने आर'नाइ कट लाबाय आरोना ओमफ्राय आर'नाइ गांसे लाबाय होमबा जों दा बेनिफ्राय थांफिनसै ओमफ्राय माबा मोनसे खामानि दंबावो आरोना जोंना माने जायाखै दासिमबो जायाखै बेनि उनावहाय माबा मोनसे जाग्रोना लानांसिगोन गिटार मोनाखै जोंहा रायजोफोर
ก็ไรโดให้ร้านนั้นก็ดูมันเซฟเป็นอะไรนะเนยไรโดเป็นร้านที่ไหนพี่เขาไล่กัมสลักันกางบริสลังบุกังเชฟรีเอาหนังช่วยด้วยรังเนอะเซนล่ะไรโดฟรีเอาหนังช่วยด้วยล่ะ black color pula black color naik bala dia मोजां मोनलै बे नायकआ लेगा मोजां लेग गांसे सब एखे ना दामtu दामा एखेयानो एखौबो सोखौला नै दखाना माने हिनजावफोरनि फानजोबखायो आरोना गानग्रा जोमग्राफोरालै फाग्ला नै माबाखौ होननो सानो र' नोंसोरलाय गासिबो लेडिसफोरनि जोबसो नै नों बेलेग सानदों दा नायदो नों गार्लसफोरनि ड्रेस हिनजावफोरनि ड्रेस ओमफ्राय नोंहा बे सनियानबा मेल्ला 10 दिनसो गानजाबावो लस गैया बेनि थाखाय फाग्ला खिथाखौ नोंलाय जों दायो अदालगुरि थांनो फैफिनबाय आरोना फाइनालि गाइसनो जोंथ' नोंथांमोना मिथिखायो एप्रिल फुल जों दा अदालगुरि थांनो टिकेट दानसै दसे उनाव जों टिकेट दानगासिनो मानोना जों दिनै क'क्राझाराव थाया जों दिनै गुवाहाटि थांगोन नङाबा अदालगुरि दा नायदो नै फाय थांसै थ' अदालगुरि थांनो थाखाय नेगासिनो दं माला फैबावगोन जाखोरा गारियालाय दा ट्रेन स्टेसनावहाय दसेनो माने मेला फैगोन आरोना मोनायावसो ओंखारनायब्ला क'क्राझार टाउनावहाय आजां गाजां गरम जायो सानावहाय मा होनो नोंनो ना इउटुबारा गुवाहाटियावबो बिदि मबाइल दाजुनि गैया सिख' जागोनबो मिथिगौबा बिल्ली माने जोङो सिंग्रा जानो फैदों आरोना दायो बे जाबाय राइदावगुन नैबे जाबाय केमेरामेन फट' जागासिनो बिथाङा नै ओमफ्राय नोरैजाय आं दं सिंग्रा जानोसै जों दा नोंथांमोनाबो नायदोलाय दायो टाइमा 6 o'clockनि बारबाय एसे 6:45सो थांबायना जों सिंग्रा जागोरसै ओमफ्राय होलांसै रुमाव थांफिनसै आरोना दाबो सिंग्रा जाखांबाय जागासिनो आरो गिटार दखानाव हाबबावसै आरोना जों इलाय बिथाङाहाय सिख्ला लफाय सानथारबायदां खालि गिटारनि फाग्ला जागासिनो दं नै आंबो रोंबा बायना लाफैगोन आरोना दामनो रोंबा नै बिदिनो सोलोंसै माने दिनै लांथ'नो जानाय नंला आरोना जों मानोना एसे पेमेन्टआहाय इलिगेल जादों गाबोनफोर लांफैफिननाय जाबा लांफैफिनसै नङाबा समफोर बैसागुनि सिगां लाथारगोन आरोना जेखुनु गंसे दंना जाबखो गिटार ओमफ्राय जों मा खालामबावनो लानो ना लाया जागासिनो दं जै आंबो दामनो रोंबायना सिख्ला फरायजोबगोन आं बिमाबो मेथाइ खननानै आरोना गिटार दामदों नंगौना नङाखाय माने सिख्ला फरायनो थाखायसो गिटार लायो नै आंबो दामनाय नायनो गाइसजों दा फट' गंसे हामबाय बेखौ लांफैदो 3000नि माथो दंबावो खोथा गैला माने गिटारनि बे फसायबोगारना गाबोन लांफैसिगोन बरिया मोजां 3000 राइट कभार गासिबो आं मोनसे खेब नागिरदोंमोन 3000नि होमबा जों दा मालदांफारा थांगासिनो दंलाय माने बेक थांफिनबाय आरोना जों मालदांफारा माने आंनो लाजाखै अबा भिडिअ नुदों लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनबा लाइक एन्ड शेयार साबसक्राइब खालामना हो लोगोफोर भिडिअआ बेखिनियानो आरोना बहुत गोलाव जाबाय भिडिअआ होमबा बेखिनियावनो दोननोसै बाय बाय गुड नाइट